रिलियाव गासिबो बाहागो लागोन रिलियाव बाहागो लानो थाखाय रेडि जाना दंखायो रिलिया जागाथ'वाखै जासिगोन हाय गुड मर्निं लोगोफोर दायो दिल्लीयाव सोलिबाय थानाय बड'लेण्ड महोत्सबआव दंफैयो दसे उनाव रिलिया सोलिगोन बे रिलियाव बाहागो लानो थाखाय आंबो सिगांदों दा बेवहाय जों गासैबो लकेलनि आंनि लोगो बाक्सानि जानानै थामहिनबा आंनि जायगानि जानानै आदामोन दङ जोंनि लकेलनि गासिबो ज' आदामोनबो जों बाहागो लायांदो रेलियाव लोगोफोर जोबोद सान्दुं ओइ साराव बेसां थादो लाइनाव थाखादो आदाना खदा होबे माथो खद नुवाखै गरमखायबो खदो आदाखौ दिनै सेंग्रा हमलायदोंलै बोरायबाय ए सियारबाय साराबो अबे सार बेनो एसे गोजौ नायनाय आंनिफ्राय एसेबां गोजौ जों दिल्लीनि ना दिल्ली बाखि दिल्लीयाव हाबबाय जोंबो लोगो नोंथांमोन नायलांबाय था Ay दैलै नारना होबाय इसोरबो र' गेबेलांगोन नङाबा नारना नारसि खालामनाङा फैलाव दा नोंसोर थाङा रिलियाव जों थांनि होमबा रिलियाव रिलिया जागायजेनबाय नै नायलांबाय थादो रिलिया जोबोद मोजां सोलिगासिनो दङ खोब डिसिप्लिन लागाव फंबायमोन लागाव माखासेयालाय tuh आंबो नामाय दं दिल्ली सेक्रेटारियेट ओजों थांगोन नै आनन्द बिहार डाइरेक्ट बुमनि बरोबर खौसेजा आरो बिदिनो गिदिं दायो निउ दिल्लीनि साइ स्टेडियामाव गासैबो जयै मोनफैफिनबाय आरो बियो दा जों गासैबो साइ स्टेडियामाव हाबफैजोब्बाय आदा Arman
아버 네네네 시작하지 있는데. 와야